แล้วเราก็เพิ่นเลยจ้ะดามาดูบิสเนียค่ะนั่งข้าด้านอะไรบิสเนียทำอะไรกันสิบิสเนียมาดองเอามาบิสหลังมันใช่ไหมโอ้ยอันนั้นอะไรเด้อันนั้นอะไรเราถ้าเรามาถือเอ้ยอันนั้นอะไรอ่ะเดี๋ยวอีกได้ที่จะตัดไปอ่ะกางกูมาบ้านเลยเขาบลาบลาหนูค่ะเนี่ยตอนนั้นเราไม่ให้รถดัชกันแล้วเลยให้รถออนไทยเดินไปมาว่าสินตรงอ๋ออันนี้มองหลังไปजोङो बिजनि टाउनाव बेरायफैदों आरो ना मा होनो नालेबखौ एसे बेरायहोदों आङो टाउनाव बेरायनो मोनफेराखैमोननो नङा होमबा आं ओरैजाय थान्दा सोबगासिनो ओरै गोजौआव हनै बिहरगासिनो सानै मानसिया गोजौआव थाङो र' बांबाय बिसोर मानसिफ्रा नै बेफोर बिसोर मा नांगौ आधार कार्ड आपडेट खालामनो फैदों आरो ना ओमफ्राय जा मानसिफोर एकदमबारे मानसिफोरनि आङो गोजौआवसो फैबाय आरो ना एसेनो बिजनियाव खालामफैदों ओमफ्राय खालामनायाबो जोंनि बर' बाजाराव गैला आरो ना नै भिउफ्रा नायनानै लादो Oh my god बिराद गोबाव जाबायमोन आरोना दासो मोनबाय ओरैजायनो सासेया खालामहैबाय ओमफ्राय ओरैजाय मानसिफ्रा नोगोर फिट जाबाय ओमफ्राय ओरैजायनि माबा माबि लिरबावनांगौ ओरैजाय लिरबाय आरो सासेनि होबावबाय ओइले Babu, kan babu tuh kan masih. Hello. जोङो सानैया जाखांजोब्बाय ओमफ्राय दा नानिल'सै आरो ना नानिनिया खालामगासिनो ओमफ्राय जायाखै थाबनो ओइले दा आधार कार्ड बानाय आपडेट खालामनाया जोब्बाय आरो ना न'आव थांसै एबार बिराद खस्थ' मोनबाय ओंखामबो उखैबाय दा आङो फैसा बख'फैदों आरो ना ओमफ्राय फैसा एटिएमआव बख'बाय गासिबो बिराद एसे गोबां बख'बाय 500ल' दा तुरमुस बायनो नागिरदों आरो ना नै ओरैजाय सुगासिनो तुरमुसखौ ओइनो बबेखौ लानांगौमोन बेसो गोदै जागौमोन खोमा बबेया बैग्रि जाखुमाबायानो बबेखौ लानांगौ जाथाय 70 थाखा बेसे गोदै इथिनि itu kidam Itu bilang sana nggak? itu di bawah sih itu itu anggur laba bayar kesini bagus ya
दा बायखांबाय थांसै जानोसै आरोना 10 थाखा मोनबावो ने माबायदि जागोन चाउमिन गैया